একমাত্র সিনি বুবাগ্রানি নেতৃত্বে শুরু ত্রিপুরা মথা সিমিসি মানখো অমক কিন্তু শক্তি নো কমনি মনে থাকাইদি সিনি শক্তি সিনি জুয়ার কিন্তু গেট ত্রিপুরালেন जों सोनाबनानै सोनाबनाय हायसे কক थांसाके दंदे हायसे তাই কাছে কিছু কিছু বরক সাও তিনি পুস্কাঙ্গ মিটিংও থাঙ্গর খরখা জাগাও সাও যে সিনর বা বিজেপি র বরক ফাইবেকা ত্রিপুরা মথা যাও আসে ফাই মিটিং খাই खालाममावसे ত্রিপুরা মথা ওয়াইসা মিটিং খাই खालामगा नांगलो फाइ खालामगा नागा जों बार खाइबेनायनि साका निनि नुखुङो जखन सिकक हापो बाके सिकक निनि नुखुङो हाप निनि नक बिट गरै निनि नुखुङो गेट गरै बिट गरै गे निनि नगो सिकक हाप तक जागो सिकक हाबै निनि नक मानै खगनाय नों बमाके मा खायनाय गेट तिब्रालेन बुबा ग्रानो हामजागो थांसानो नों हामजागो के जे नों दिल्लीनि चयवै अ पोसरबारिनि बरि रक दिल्लीनि पासता नगै একটা सिलेक्ट खायनाय दिल्लीनि একটা मिटिं खाइ थंला निनि बरन सिकक हाबाय मानाय बर'नि बिजेपि कांग्रेस सिपिएम बर'नि हाबाय माने र नों जे हर साल मिटिं खाइ तके साबा हाबाय माने हा नों नगो थुइ दंगा सिकक खक बायदि नै नों बबो खकसिनैले आ सिकक तामनि साबायनाय बागा सानाय पुन बागनाय बाक्सा वाग रनाय बाक्सा नोसा हा आबनो सों बुजिना नांनाय निनि नुखुंनो निनि नकनो नों बाहायखो मोरगदानि आबो निनि दायित्व निनि आनि दायित्व आनि नकनो आं बाहायखो मोरगदा नां बनि बागै दिनैनि सिमि मत टिप्रा मथा सुदु बुबाग्रानि मथा तारा बुबाग्रानि लगे सामुखानाय बरंनि मथानि ता वान सुगदे नरक निजिनि मथा नै अमा आनि दफानि मथा नै वान सुगनाय नरक दिनैनि सिमि निनि नुखुंनो मोरगदानि नरकनि दायित्व है सिकक दिनैनि सिमि सिलेक्ट खायदि अ एरियानि पासता नक दिनै यां साइडआव पासता नक सिंगारो बोरै रक आसुग लायनि माइफोन सालायनाय कक सालायनाय मिटिं खायदि जे जागा कोनो नुखुङो बोरै रक अन्य पार्टी खाय तमने लासि तंखाके बरं नगो थाङै बुजुगुदि नाके 10 बार थां कालाय खुलुमैयानो तब थांजाव फायदि हायसि कक थांजा फायनि रां नांगियाब्ले निनि रि नांगिया नन परिश्रम खायदि न और फिना बागि नर फायदि हिया थांजाके आनि उखलुक दे जारा तंनाय आनि बुसाबते आनि सुबा सुवार न बरंनि थिरांता मंनाय बरसो सुवात सिनिवा बयससे जों साल गोदान तगै बुथार जागौ के आनि सुख देया मनो नगो बुथारैले सिलाय कगै बुथार गलां थांनो बुनि दफानि बरक जनजाति मुद्रा खायनाय नों गणमुक्ति परिषद खायनाय नन पिपिएफ न दिनै बिजेपि लं लेफ्ट मिटिं खंनाय र चोरै लामो थानि 10टा पर्यन्त तंनि साथे अ जनजाति जारा बिजेपि खायनाय र तंगै माना बर चोरै लामो हरनि 10 जरा विश्राम गन्ज बादल तंगाय बर हा आबोदा नों बिजेपि खाय जोंनो ताखन बखा खुलुबै साव हाय जेक आं थां तंसा कोनो दिनो विश्राम गन्जनो आङो दिनो अ जागानो बनो नगर पञ्चायत खायरगला जों दिनै डीएम नर थांगा जों आरटीआई जों दिनै फाइल खायजा फाइल खायनाय जों दिनै एडिशनल डीएम मालाय डीएम ग्रै जों बर सागा विदिन 15 डेज निबा बिसिङो जोंनो आरटीआई अ जे नगर पञ्चायत नायनाय साबो अ बरक नायनाय साबो अबनि जोंनो आरटीआई रिपोर्ट दे रिपोर्ट जदि रुइनाय सঠিক ভাবে सिनि ककनो जदि खानायावै नर डिमार्केशन खायनाय जदि अम खाय थांगाके राष्ट्र रूप आन्दोलन खायनाय विश्राम गन्ज जों नागा 7 टाका जों बाजार सिनि लामा बन्द खायतनाय समाव माके जों जदि कक खाय फैयो नों नेशनल पार्टी खायनो नों साजे मानो नों तेरे बीजेपी खायनाय नों तेरे कांग्रेस खायनाय नों तेरे गणमुक्ति परिषद खायनाय नों साजे मानो दफानि कक जों तेरे खगै साय मानो जों हाजि कक नागा सोनो एरेस्ट खायदों सिनि मान थायनो जों साननाय आनि एडिशनल नों सोबानाय आनि मान थायनो सानना बागै जों देबनो गिरिया नागा जों बस खायनो जों देबनाय जों देबनो जों दफानि कक साननाय गिरिया नर खाय मानो ता पगदे